दुलाराय बर' फरायसा आफादनि दैबानाजों न' सिलिंखार जानाय बा धोन सम्पति सिलिंखार जानाय, बे नोजोरखौ लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हम रेस्किउ एन्ड रिस्ट'र जेनाखि मोनसे मावथांखि लानानै खोरोमदाव वारि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांनि दैदेननायनि गेजेरजों जे जोंनि मिशन दिनै 6 डेआव हाबबाय। आरो दिनै जोङो 6 डेआव नैबे मिसिं गावआव जोङो दिनै खामानि मावदों। दहाय फुंनिफ्राय जोङो खामानि मावदों। मावै मावै जोङो नथामनि जायनाखि खामानि मावनाय, जोङो बेखौ फोजोबबाय। आरो दा 4 नाम्बार न', जाय बिथांनि गारजेना बिपुल फांगिं आरो निरुबाय माने पांगिं, बिथांमोननि न'आव जोङो खामानि मावबाय थादों। बिथांमोना न' बिल्डिं लुनो थाखाय माने रड माने बेसेबांबा माने बुरजा माने दंफैखासैमोन, बियो हाब्रुजों फबजोब्बाय। बेखौ जोङो फ्राय फ्राय नै बोखारखांबाय। आरो बिथांमोना रुम सिङाव आरोबाव माने बाथाम सकात बानायनो, दरजा बानायनो, बे न'खौ लुफुंनो थाखाय लाबोनानै दोनफैनाय दङमोन। बेखौबो माने हाब्रुआ फबजोबदों। बेखौ जोङो दा बोखांगोन। आरो बेवहाय जेसेबां माने बासन बर्थन दङ आरो जेनाखि हामग्रि, जेनाखि बेसादफोर दङ, बेफोरखौ जोङो दिनै बोखांगोन। जोबोद माने गिख्रांथाव आरो जोबोद माने दुखुनांथाव जे गोबां मानसिफोरनि न'खरनि धोन सम्पति, जिबन नस्थ' जाबाय, जेखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा सुबुंथिनि माने नोजोर आरो सुबुं सिबिनाय आरो मानब सिबिनाय, बेबायदि मोनसे नोजोरखौ लानानै जेनाखि जोङो 14 थारिखआव बे जायगायाव जोङो आगान होफैदोंमोन। आरो 15 थारिखनिफ्राय जोंनि जेनाखि अपारेशन, बेखौ जोङो स्टार्ट खालामदोंमोन। फैयै फैयै फैनानै जोङो दिनै दहाय फुंसिमाव जोङो 97 न'खर जोङो माने फोजोबनो हाफैनाय जादों। जों आरो दिनै जोङो नैबे 6 डेआव जोङो गोबां न'खर फोजोबनो हागोन। बेनि थाखायनो जोङो दिनै फुंनिफ्रायनो जथेस्थ' जोङो खामानि मावबाय थादों। आरो जोंनि गासै 10था टिमा गाव गावबागावै टिमै मावगासिनो दङ। आरो बे 10था टिमनिनो जोंबो मोनसे टिम। बे जोंनि टिमा दहाय फुंनिफ्राय मावनानै, आं दहाय फोरमायखाबाय, गंथाम न'खौ जोङो रिकभार्ड खालामबाय बा जोङो रिस्ट'र खालामबाय बा जोङो उद्धार खालामनानै होनायनि खामानि, बेखौ जोङो मावबाय। नै दा 4 नाम्बाराव दङ। आरो जों जेसे हायो मोनानि 6थासोसिम जोङो मावनो जोङो नाजाबाय थागोन। गोजोन्थों। दिनैनि थासारिखौ नायोब्ला गंबाजिनि बांसिन हागोन नामा रिस्ट'र खालामनो? दिनै जोङो जोंनि स्पिडखौ जोङो बारायदों। खामानिखौ जोङो बांसिनै थिखोनो थाखाय जोङो बारायदों। मानोना दाखालि फैजेननायाव जोंनि एसे लासै जानायनि खार'ना जाहैबाय जेनाखि जोंनि सारभे खालामनाय, जेनाखि जोंनि वार्क माने नेचार, जेनाखि बिनि माने एसेसमेन्ट खालामनाय, बेवहाय जोंना जथेस्थ' माने सम थांदों। आरो मैया दाखालि जेनाखि जोंनि खामानि मावबाय थानाय, बियो मोनसे न'खरनिफ्राय गुबुन मोनसे न'खरसिम डिसटेन्सआ एसे गोजान गोजान जानायलाय, मोनसे खामानि जोबखांनायनि उनाव गुबुन दाबसे जायगासिम थांनांगौनि बेलायाव खामानिया गोबां एराखैमोन। नाथाय जोङो दिनै मिसिंगाव जेखानि खामानि मावबाय थादों, न'खर खाथि खाथि, बे न'खर खाथि खाथि। आरो जोंनि सारभे खालामग्रा टिमा मैयानो माने सारभे खालामनानै दोनखाजोबखानाय। दिनै माने 50थानिबो बारा बेबायदि सारभे खालामनानै दोननाय जायनाखि न'खरफोर दङ, बेखौ जोङो दिनै माने जथेस्थ' माने जोङो फोजोबनो हागोन, जोङो सेस्था खालामदों। दहाय फुंसिमाव 97था थांबाय। दिनै सानसेनि गेजेराव 40सिम बा 50सिमसो न'खरा जोबनांगौ नामा। मानो होनबा जोंनि खामानि मावनायनि समखौबो जोङो फुंनिफ्राय जोङो मावसिनदों आरो सारभे टिमाबो बांसिनै सारभे खालामनानै दोनदों आरो डिसटेन्सआ खाथि खाथियावनो जादों। आरो जोङो दिनै एसे अभारटाइम, जायनाखि जोङो 6था 7थासोसिम जोङो मावनायनि जोङो प्लेनिंखौ जोङो लादों। बेखिनिनि थाखाय जोंनोखि खामानि मावनायनि जायनाखि मोनसे संखिया, जायनाखि जोंनि क्वान्टिटि, बियो दिनै बारायगोन। आरो कुवालिटिखौथ' जों कमप्रमाइस खालामखायाखै, जेसे हायो जोङो खालामबाय थादों। जायनाखि गारजेन बा बिगोमाया जेरैबायदि लुबैदों, जेरैबायदि थाफानानै नैबेखौ ओरै खालाम, नैबेखौ दैजों सुनानै हो, नैबेखौ ओरै खालाम, बेबायदि माने गासै रिकुवारमेन्टखौ नायनानै जोङो जोंनि सार्भिसखौ जों होबाय थादों। गोजोन्थों।